फोथांना दंबाय दं बे आंनि थाखायल' मावाखै आं बर' जातिनि थाखाय मावदों बे सोरां मन्जु थियेटारा आंनिल' नङा बे सोरां मन्जु थियेटारा समग्र दुलाराय बर' समाजनि थियेटार समाज दा बेखौनो बुङो जे सोरां मन्जु थैनाय माने हारिमुनि खहा जानाय बेसे खस्थ' खालामबावनो बेखायनो आं सानदों मा बर' रायजोनिफ्राय आं बिदाय लासिगोन बे खनालि जयन्तीनि उनाव 2 बोसोर दंबावो खनालि जयन्तीनि थाखाय बे 2 बोसोरनि उनाव आं बिदाय लासिगोन दा जों बर'नि थाखाय बर' हारिमु सिबिनानै आं दिनै लांदां जाजोब्बाय बाबा 1977-75 सनाव ओमफ्रायनो आं थियेटार खालामबाय खिन्थु दाबो जोंहा सरकारनिफ्राय जाबायदि अनसुंथाइ मोननो गोनां दाबो मोनाखै बाबा निजिनि सम्पति धंख खालामनानैसो आं सोरां मन्जु थियेटारखौ फोथांना दंबाय दं दाबो बर' समाजनि गेजेराव बर' समाजनि गेदेर गोलावफ्रा दाबो आंखौ सिनायना मोनाखै आगोल दा बेखौनो आं दुखु मोनो हासाफोर बायदि जोंनि बर'नि गेजेरावबो गेदेर गोलाव दं एमसिएलए आरो जोंहा बिधान सभायावबो एमएलए दं मन्त्रि दं खिन्थु दाबो आंखौ सिनायना मोनाखै आं एकासिन आरो आंखौ दाबो बर' रायजोआ सिनायना मोनाखै रायजोआ सिनायदो खिन्थु मन्त्रि एमएलए सिनायना मोनाखै हमला स्टेजआव गाखोनानै कमिटिफोर आंखौ थिखांनो आं दाबो जे एसामिसआ जुदि 25टा 30टा गाहाम थियेटार जानो हागोबा अखमनि भितराव बर' माने इमान एरिया माने मोनसे थियेटार माने फोथांना लाखिनो हायाखै सोरां मन्जुल' नङा जिखुनु थियेटारखौ माने फोथांना लाखिनो हायाखै जोबोद दुखुनांथाव खौरां बर'नि मुंदांखा सोरां मन्जु थियेटारा 2 बोसोरनि उनाव जोबनायनि लामायाव बर'नि गेजेराव नायल' जाल' सोरां मन्जु थियेटारा जोबस्रांनायनि लामायाव फैगासिनो दं होननानै फोरमायदों सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा बिथाङा थियेटार मोनसे सालायनाया गोरलै नङा जोबोद गोब्राब जानानै फैदों जायनि जाहोनाव बर' थियेटारखौ रायजो राजाया अनसायनाया खम जाबोगासिनो दङ बेराफारसेथिं बिटिसि सरकाराबो नोजोर होआखै होननानै फोरमायदों गोबां खस्थ'नि गेजेरजों लाना फैदो आरो थाखाबाबो अनुष्ठानाव एसे सहाय खालामनो मोनदों दा बेखौनो सानो बाबामोन आङो जे बर' समाज आंखौ माने सिनायनो हायाखै जे बर'नि जिमान मन्त्रि एमएलए दं इसोर जेसेबां बर'नि अनुष्ठानाव सहाय खालामनो होदों सोरां मन्जु थियेटारनि बिगुमायाव जथेस्थ' सहाय खालामनो होदों आं बर' जातिनि थाखाय बहुत मावदो आरो मावनो गोनां दंबावो बेफोरनि थाखाय दिनै आं जुदि इसोरनि सहाय सहानुभुति मोनैनि थाखाय रां रुफानि गैयिनि थाखाय आं दुखु नांदो आं एगासिन आरो आंखौ दाबो बर' रायजोआ सिनायना मोनाखै रायजोआ सिनायदो खिन्थु मन्त्रि एमएलए सिनायना मोना रां रुफा गैयाबाबा थाखा हालिया आंहा मोनसे चेलेन्जआ जासिगोन आं मोनसे माने थांखि दंमोन बे थांखियानो आं खनालि जयन्ती खालामगोन बर'नि गेजेराव सम्पति जोबलांथो तथापि आं खनालि जयन्ती खालामगोन होनना सानदोंमोन बे खनालि जयन्तीया फैयै फैयै नै 2 बोसोरल'सै आंनि थांखिया जोब्बाय खिन्थु थांखिनि गेजेरावनो बुहुत आंहा खहा जालांबाय खिन्थु दा बेखौनो मा होनना बुङो
दा बर' समाजनि थाखाय आं गाबो अब्ला स्टेजाव गाखोनानै कमिटिफोरा आंखौ थिखांना आं गाबो जे एसामिसआ जुदि 25टा 30टा गाहाम थियाटार जानो हागोबा अखमनि भितराव बर' माने इमान एरिया माने मोनसे थियाटार माने फोथांना लाखिनो हायाखै सोरां मन्जुल' नङा जिखुनु थियाटारखौ माने फोथांना लाखिनो हायाखै बर'आ माने माबाया आवगायबोआ जे नायनाय होनाय हा बेखौ अननांगौ दा एदि खहाय हखानो बुदिनाखै बाबा दिनै जा हाग्रामा सरकाराबो जथेस्थ खहाय खालामदोंमोन खिन्थु हाग्रामा सरकारा माबायदि खहाय खालामदों हाग्रामानिफ्राय आं खेब्रै मोनदों थाखा हरदों प्रमिलाबो हरदों मिथाराम ब्रह्म हरदों लोमस्राव हरदों इसोर खिन्थु बेखिनि थाखाय बाबा थोआ थाखा नांगौ रां थायोब्ला आवगायलांगोन रां थायोबा आरो जुदि खुनु आंनो सरकारजों खहाय खालामा होनबानो आं गारसिगोन आरो नांलाया सरकारा जुदि नोंथांनो माबा मोनसे अनसुंथाय होयोबा हयथ' 50 नङा 60बो थांनो हागौ 60 बोसोराव थांनो हागौ आंनि बैसोआ जिमान थागोन इमानो स्रां थांना थागोन आरो जुदि जेबो अनसुंथाय मोनाब्ला गैला सेटेल नांलाया बर' थियाटार खालामनो बिथांखौथ' आं ओरैनो सिनायाखायो आरो जा साराबो आंखौ मोजां सिनायो दा सिनायनायनि गेजेरजों आंखौ अनोब्ला आं आवगायलांनो हागोन आरो दा दुखु नाङो बे बर'नि भितराव आंल' सोरां मन्जु थियाटारखौ फोथांना दंबाय दं बे आंनि थाखायल' मावाखै आं बर' जातिनि थाखाय मावदो बे सोरां मन्जु थियाटारा आंनिल' नङा बे सोरां मन्जु थियाटारा समग्र दुलाराय बर' समाजनि थियाटार समाज दा बेखौनो बुङो जे सोरां मन्जु थैनाय माने हारिमुनि खहा जानाय आरो सोरां मन्जु थियाटारा थांना थानाय माने बर' हारिमुआ जौगानाय आंहा उद्देश्य बेनो नङा 50 बोसोर खालामनोब्लानो गारसिगोन आं खिन्थु जुदि रायजो राजानिफ्राय अननायखौ मोनो रायजो राजाखौ अननायखौ मोनदों आङो खिन्थु गेदेर गोलावफोरनिफ्राय जिबायदि मोननो गोनां दा बर'नि माबायावथ' जा मोनसे फान दंखायो कालसारनि हारिमुनि नामाव EMनियावनो हक दा इ अनसुंथायखौ जों मानो मोना बर'नि गेजेराव फान फैदो कालसार नांगौ जुदि हारिमुनि माबाया मानो आंनो होआ हासाफोरा जुदि होनो हागोबा बर'फ्रा दाखालिसो थांबाय 10 लाख बेयाव आंबो हैदोंमोन हासानि लोगोआव जड़ित जानानै जइन जानानै आंबो दरखास्त हैदोंमोन जा 50,000 खांदोंमोन जोङो बेयाव आंबो 50,000 हासानो होबाय माने प्रज'जकन्थाया मोनसे एसोसियेसन दंनायाव आंबो 50,000 जमा हैदोंमोन खिन्थु उनाव जाबाय मा हासाफोरा फत्रदाया 10 लाख मोनबाय खिन्थु बर'नि भितराव आंल'मोन आंखौ नाकस खालामबाय दा माने सिन्था खालामनो नाय जातिखौथ' जादोंना जायाखै हासाया मोनथ' बर'खौ मानो खुदियासो दा जोङो हासाया जुदि 10 लाख होनो हागौ बर' आंल'मोन होमबानो दा बर' चेलेन्ज खालामनांगौ बे भाषा थियेटारनिखौनो जुदि माबाफोरा मन्त्रि एम एल ए होनो हागौ हासाफोरा जा बर'बो सोरां मन्जुल दं जोंबो होगोन बे खोथाखौ मानो दिनै खर' गेदेरफ्रा मन्त्रि एम एल एफ्रा मानो आंखौ सिनायना मोनाखै निजिनि सम्पत्ति धंख खालामनानै बाबा एसेबां थियेटार खालामनो हालिया एगारनो गारसिगोन आं दे बाबा दा दावबायसाफोराथ' आं मोजां आगोलनिफ्राय सिनाय हानाय देग्लाय आं दरखास्तबो हैबाय आर'नाइबो बावबाय गैया लांगाब बोसोराव बिटिसिआव हारिमुनि नामाव कौटि फैयो बाजेट खालामनाय नुयो जे नोंथांनो थाइसेबो हरदों गैया दा बर्थमान जेबो गैया आगलाय हरदोंमोन आगोलाव ओइ बिटिसि माबायाव मिथारामाव हरदोंमोन कालसार इयोमोनथ' मिथारामाव 3 लाख आरो जोंहा माबायाव हरदों बै जा ओइ महेश्वर रङियाखौ हरदोंमोन 1 लाख आरो बेनिफ्राय जा रेवराव हरदों ओइ रेवरावा बिथाङाबो हरदोंमोन 1 लाख इनो बाखि ओरैनो गेजेर माबाफोरा हरदों आरो ससियेल वेलफेयारनिफ्राय सभाराम हरदों आजा मृत्युंजय हरदों मृत्युंजय EM हरदों आंबो गासैनिफ्रायबो लाबोदो इसे लकडाउन समाव नोंथाङा माबोरै सोलिदों जिरायाखै लकडाउनाव सोलिदों मोजां जायाखै मोजां सोलिलांदों दा बेखौनो जों हासाफ्रा गिदो ओरैनो दङ हासाफ्रा जेब्ला लकडाउनावनो थियेटार खालामदों मैं थियेटार करि आहिছো बेखौ होनदों हयना नहयो बाब्रे इमान खाওক आं दा मा अब्लानो आं बुंदों सिंहर पोवालि हले सिंहर दरे गर्जन দিব জানিবলগীয়া नङा हासाव गिसिजोबदों एबायदि ओंखारबोदों दा हासाया मोनसे खालामदों खिन्थु आं खालामबोदों थांनाय बोसोर नोंथाङा जे थियेटार खालामनो गोबां मानसि नांगौ जायो बिथांमोननो जे बेथन होनो गोनां जायो बेथन होनो गेजेराव बोरै जेंना जायो हाजासे जेंना दंलै बाबा बहुद जेंना दं गारि गुरानि बाथ्रा दं गारि गुराया माबा मोनसे मोनैयाबो कमिटिफ्रा होसोबाय बुबाय रायबाय फैसा दानबाय आरो गावसोर मोननो जे होनो गोनांबा फैसा गैयाब्ला खारखोमाजोब्बाय कमिटिफ्रा फैसा होनो खमाव बेबायदिबो दं आरो सेंग्रा सिख्ला गोसो थैदो खारखोमा लांनायबो दंलै थियेटाराव
गेजेर ससेयावनो सेंग्रा सिख्ला गोसोथोननो खारो थियेटारनि बायस्लाबनो हालाय गोसोथोनायफ्रा साला मालायनि फिसाजोफोरखौ जों नागिर लाबो गोसोथोयै खारखोमाजोबो बेबायदि मोनदों आङो बा 48 इयार्सआव मा मोनदों मा मोनाखै आं जथेस्थ' मोनदों आरो बुंनो थाङोबा बहुद दं आरो जोंहा बै समाव माबाफोरा मोजां नङा समस्याफोरा मोजां नङामोन बेखिनि समाव आं माबा जा बर' गथ'फोरनिफ्राय एसे जामिला मोनदोंमोन आरो खारफानो गोनां जानाय बै एनडिएफनि दिनाव खिन्थु दा गैला दा बाबा मोनहा बिदि गैला जा उथायबाय आरो दिनै बुंबाय मोनसे एसेनि दलावनो आंखौ रन्जन दैमारि आंखौ खुलुमलायदोंमोन मोनसे समायाव रन्जन दैमारिया जियाल जाना फैनानै जिता आमबागाव थायो आं खबर लायनो बाबाखौ नमस्कार आदा नोंखौ आं बिराद नायनो लुगैदोंमोनलै दिनै लोगो मोनदों नों आदाखौ नाय रन्जन दैमारियाखै बिदि खालामो खिन्थु बेलेगा सिन्था खालामा आंबो आदा नों गाननाङा बर' हारिमुनि थाखाय नों नांबाय था आंबो बर'नि हादोरनि थाखाय आंबो नांदोंमोन खिन्थु नांदा दिनै आं जियाल जाना फैबाय दाबो जोंहा बर' समाज आंखौ सिनायना मोनाखै आरो नोंखौबो सिनाया खिन्थु थैनायनि उनावसो सिनायगोन नोंखौ नांबाय रन्जन दैमारिजों आरो नै आदा इखोलां नों एखोलां माबा नों माबा मोनसे जायोब्ला आंनो फन खालामना हर सोर नोंखौ माबा खालामग्रा आं नायगोन बेबायदि आङो नाम्बार साम्बारखौ दंबाबो दिनै उनाव दा बाबा थांफिनबाय जियालाव थांफिनबाय खोब दुखु नाङो बाबाया जियालाव थांबाय आं गाबदो खोनानानै आजीबन माने जियाल खानायाव थानांगोन आं गाबदो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जाबाय बिथाङा खबर लाखिलाया गैयालै आंखौ खबर लाया आंनि नाम्बार थुबाबो नाङा हमायो फाग्लाया आरो प्रमिला बुङो ओइ फाग्ला दाबो नों गारनो जायाखै बोरायलाय होननानै ओरैनोबो होननांगौ प्रमिलाबो आरो हाग्रामायाव थांबा फैसा होनो गारि भाराबो हरोमोन मोजां दङ दा खिन्थु एसे थाखा मोनदों मोनाखै नङा बेखौबो मोनाखै होनना बुंद्राय पाप नांगोन ना मोनदों एसे थाखा मोनदों एसे खामानि मावनो हायाखै दिनै आरो दिनै बर' थियेटार जिथु खालामदो बर' थियेटाराव जिखिनि सरकार माबानिफ्राय कमिटिनिफ्राय मोनो दरखरनिफ्राय मानसिफोरा कालेक्सन खालामनो आंनो हरो कमिटि बेखिनि थाखाय कुनु दिन थियेटार फोथांना लाखिनो हाया 30,000 40,000 टाकाया मा खालामना हरसेयाव एक लाब गैया आंबो हासा बायदि खालामनो आंहा बिराद गोसो मानसिफोरा हासा थियेटारा ओरै बर' थियेटारखौ मा नायनो खिन्थु हासा थियेटारखौ नायनो हासा थियेटार 1,30,000 करि 40,000 हरसेयाव जा बर' थियेटारा 30,000 35,000ल' 35,000 आं हासा बायदि खालामनो हागोन नामा रायजो राजाफोरा जे बर' थियेटारखौ अनसायनायखौ एसे खमायदों नामा खमायदो गैला दा आग्लानि बायदि गैला आगोलथां किसुमान जायगायाव सेकेन्ड समायदोंमोन दानि दिनाव गैला मानो गैला ओइ मबाइलानो जाजोबना होबाय मानसिफोरखौ मबाइलावनो थिखां लांनानै ओइ मबाइलाव नुखाजों मा नायनो थांनो बेबायदि मोनसे समस्या फैदों जुदि उन समाव जुदि रायजो राजाफोरा बेफोरबायदि जुदि नायनानै जुदि अनसायबाय थायाबा निस्सय जे बर' थियेटारा गोमालांगोन आरो आं जेसेबां खस्थ' खालामना थियेटार खालामदों बेबायदि खुनु सासे मालिक ओंखारबोनो हाया आं एकदम गेरान्टि होलांगोन जे आं बायदि खनालि जयन्ति खालामनो हानाय बर' थियेटारावबो गैया होनना बुंनांगौ आं 27 बोसोर बयसआव आं थियेटार खालामदों बे 27 बोसोराव थियेटार खालामनायनिफ्रायसो दिनै आं खनालि जयन्ति जानोसै दा मा सोरबा मेनाव जादों 40 बोसोर 45 बोसोरावसो मेनाव जादों बेयाव आयुखानो थांखाबाय 40 बाबा आयुखा थांखाबाय बे थियेटार खालामनानै समानो गैलाया खनालि जयन्ति खालामनो खिन्थु आं 27 बोसोराव खालामदोंमोनथ' 27 बोसोराव खालामनायनि गानसो दिनै आं खालामनो हासिगोन आरो आं थैबाबो बे 2 बोसोराव आं थैबाबो आंनि फिसाफोरखौ आं खालामनो होलांगोन जे खनालि जयन्ति खालामथार मोजां खनालि जयन्ति खालामथार आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा एबार आं फार्स्ट टाइम सोरां मन्जुआवहाय थेवब्लाबो आङो जाखिनि रिहार्सेलनिफ्राय लानानै दिनैसिम आं गोजोननाय मोन्दों थानानै मोजां मोन्दों मानो होनबा जोंखौ आयंआ बहुद स्ट्रिक्ट खालामो अनो बा जाबायदि जोंनो नांगौ बेबायदिखौ जों दासिम मोनगासिनो दं आरोना बेनो रायजो राजानिफ्राय दिनैसिम जोंनाथ' नै 27 पेन्डेलानो जाबाय जागायजेननायनिफ्राय दिनैसिमहालागै जों गोबां मोजां अनसायनाय मोन्दों आसा खालामो उनसिमहालागैबो बिब्दिनो अनसायनाय मोनबाय थागोन होननानै बेनो मिजिंथिबाय आरो जिहेतु नोङो आयं बिथाङा फोरमायहरदों जे बिथाङा 50 बोसोर जायोब्ला जे बे सोरां मन्जु थियेटारखौ दोनथ'नाय जागोन होननानै नोंथाङा मा बेखौथ' आयंआसो मिथिसिगोन दाथ' दिनै एसेबां जागायजेननायनिफ्राय लानानै दिनैसो एसेबां बोसोर आयंआ बे थियेटारखौ माने लाबोबोबाय नै दिनै 48 बोसोर जाबाय बोसोरनैल'सो 50 जानो जेनेबा मानिनांगोन मानो होनबा सहस नङा मानसिया 1 बोसोरखौनो टिकिनो हाया थ' आयंआ ओरैबायदि मानसि मानिनांबाय मानो होनबा 48 बोसोर जेनेबा 50 जानोसै थ' सहस नङा आं सानो माने आयंआ बहुद जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावदोंखौ आं सानो आरो
जिहेतु बिथाङा जे बन्द खालामलाङोब्ला जे इयुनाव मा जागोन जे बर'फोरनि गेजेराव जे थियाटार गैया बे बिथाङा आंथ' सानो बे थियाटारखौ सेफायनाङा मानो होनबा बे थियाटारखौ आरो आवगायलांबावनांगौ जेनेबा बोसोरनै मा आयंआ जेसेबांसिम हायो जेनेबा इयुन जेनेरेसननि थाखायबो माने बेखौ जेनेबा आरो फोसावना दोननाया मोजां आरोना जेनेबा आयं हाया आयंनिथ' सोरबा न'खरनि मानसि थागोन ना बेबाबो जेनेबा बे सोरां मन्जु थियाटारखौ आं बायलांनायखौ लुगैयाखै आरो माने थाबाय थानांगौखौ आं लुगैदों आरो माने इयुनावबो जे सोलिबाय थायो जिहेतु नोंथाङा जे दिनै थियाटारनि आवगायाव जे गोबां जे फिल्माव खामानि मावदों बे फिल्माव मावनायजों दा थियाटार मावनायजों माबायदि थियाटार आरो फिल्म बेनो डिफारेन्स मानो होनबा थियाटारावहाय लाइभ पारफर्म खालामनांगौ जायो मानो होनबा जों माब्लाबा डायलगफोरखौ बावगारलांना जुदि मालाबा भुल बुंफ्लाङो बे भुलैनो थांबाय खिन्थु फिल्म लाइनाव बेनो जेनेबा जों डायलगखौ भुल जाबाबो बुंफिननो हायो लाफिननो हायो बेखायनो टाफ जायो आरो थियाटारनिया एसे टाफ जायो आरो माने थियाटाराव खस्थ' मोनसिनो आरो जों जेनेबा रिहार्सेल समाव सानो माने हागोन ना हाया बिदि एसे गोसोआव गिनाय फैयो जिता मोनसे माने पेन्डेल गायो बिनि उनाव साहस हायो आरो माने दाथ' जों मोनसे बा मोननै फर्म नांगौ जायो माने बुंहरनो गोनां जायो ओमफ्राय जोंना मोनथामसे पेन्डेलनिफ्रायनो गोनांथि गैला जाहैबाय मानो होनबा गोसो थाखायो डायलगफोरखौ आरो मालाबा एसे बारा बुङो खमबो बुङो जों एडजास्ट खालामलाङो आरो थियाटाराव गोबां जे नाटक खालामनो गोनां जायो बे बिथिङाव माबोरै नाङो जे नाटक खालामनो नाटक खालामनानैथ' मोजाङानो नाङो थेवब्लाबो जेनेबा जोंनि बर' थियाटारा बे सोरां मन्जुआनो लास्टिं जागासिनो दं थ' आं सानो जोंनि रायजो राजाफोरा बर' सुबुंफोरा अनसायनाय होनांगौ बा जोंखौ सापर्ट खालामनांगौ मानो होनबा रायजोफ्रा नायबासो जों दंना थांना थागोन ना दिनैसिमथ' गासैयावबो जों अनसायनाय मोनो खिन्थु मोननै मोनथामसो पेन्डेल जाबाय जेनेबा एसे खम जादों आरो रायजो राजाफोरनि अनसायनाया जोंखौ नायफैनाया जेन नायो बिसोर नायना थाबासो जों थांना थागोन ना बेखौ लुबैयो आरो आङो जिहेतु दा नैबे समाव जे नोंथाङा जे गासैबो बर' रायजो राजाखौ मा खावलायनो लुबैदों थियाटारखौ फोथांना लाखिदों बर' रायजो राजाखौ आं बेखौनो बुंनो थाङो नोंथांमोना जोंनिल' थियाटार नङा जोंनि जेसेबां बर' हारियाव जेनेबा दा मोननै जाना दं आलाय अरन जेन बेखौबो नायो आरो जोंनि सोरां मन्जु थियाटार बेखौबो जेन नायो अनसायो जोंखौ सापर्ट खालामो होमबासो जोंनि थियाटारा थांना थागोन जोंनि बिगोमाखौ जेन सापर्ट खालामो रायजो राजाफोरा मानो होनबा आयंआ एसेबां बोसोर खस्थ' खालामबोदों जोंखौ जे अनसायो बेखौनो आं लुबैयो आरो रायजो राजानिफ्राय